जोङो दाखालिनो खबरखौ मोनदों जे प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव बे स्किमनि आन्दाराव जोङो 20 कोटि रां मोननो हानायनि मोनसे माबा फैबाय आरो दा बे जोंनि थाखाय बिराद खुसिनि बाथ्रा मानोना जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम दङमोन बर'लेण्ड इउनिभारसिटियाव सर्टेज अफ क्लासरुम्स माने एकाडेमिक बिल्डिंनि खेत्रआव ओमफ्राय जोंहा ओरैबायदि सात्रफोर फैयो बाहेरानिफ्राय हस्टेल जों होनो हायामोन ओरैबायदि सात्रफोरा गोजान गोजाननिफ्राय फैनायफ्रा खस्थ'यै माखासे पिजिफ्राव थानांगौ जायोमोन लजिंफ्राव थानांगौ जायोमोन दा बेफोरखौ नायनानै जोङो नैबे फैसा मोननायजों नैबे 220 कोटि थाखानि माबाजोंनो जोङो रिसार्च स्कलार आरो बे पिजि स्टुडेन्टफोरनि थाखाय जों गोदानै हस्टेल लुनो हागोन माने लुनायनि माबायाव जों अलरेडि जोंना प्रप'जाला बेखौबो मोनसे दंफाखायो आरो स्पेसियेलि बे माबानि बेलायाव आरो रिसार्च स्कलारनि बेलायाव जों बिराद गुरुत्व होदों जाहाथे रिसार्चआ मोजाङै मोजां जानानै थांथों बिनि सात्रफ्रा मोजाङै खालामनो हाथों जायगायावनो थानानै बिनि थाखाय बिसोर जोङो बाहेरानिफ्राय जाय सात्रफोर फैगोन जेनेबा जोंनि खाथियाव दा बांलादेशनिफ्राय जोंनाव फरायसाफोर दङ नेपालनिफ्राय फैनो हागोन भुटाननिफ्रायबो फैनो हागोन फैनायनि माबायावनो दंजोबो बिसोर दा बिसोरनि थाखाय जों बाहेरानि स्पेसियेलि द स्टुडेन्टस कामिं फ्रम दा एब्रड बाहेरानिफ्राय फैनाय सात्रफोरनि थाखाय जों बेनि थाखायबो एक्सट्रा मोनसे माबा हस्टेल लुनानै होनो हानाय खिनिखौ जोङो नैबे फैसाजों जों मेनेज खालामनो हागोन आरो स्पेसियेलि जोंना माखासे इकुइपमेन्टस स्पेसियेलि फर दा साइन्स स्ट्रिम्स बे साइन्स स्ट्रिमफ्रा ओरैबायदि माखासे जोंहा इकुइपमेन्ट्सनि थ्रुयै जोङो सात्रफोरनो माखासे रिसार्चनि खामानिखौ जोङो मावनो होनो हानाय नैबेखिनिया जोंहा खमथा बारा गैयामोन दा जोङो नैबे ग्रेन्टनि गेजेरजों जोङो आसा खालामनो हायो जों माखासे जिनिसखौ लाबोनानै बिसोरनो सात्रफोरनि मोजांनि थाखाय जोङो नैबे इकुइपमेन्टस बा इन टार्म्स अफ मेसिनारिस माखासे जिनिसखौ जोङो कमन इन्सट्रुमेन्टेसन मोनसे बिल्डिंनि गेजेरजों इनस्टल खालामनानै जों सात्रफोरनि मोजांनि थाखाय बानायनो हासिगोन होननानै आसा खालामनो हाबाय आरो दा दिनै डिजिटेल लन्चिं खालामनाय समाव गुबुन कलेजनिफ्राय प्रिन्सिपाल बेयो जोंनि माबानिफ्राय गोजौनिफ्राय फैनाय मोनसे इन्सट्राक्सनखा बेयो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिनिफ्रायनो नैबे इन्सट्राक्सना फैखादों जे एफिलिएटेड कलेजेसफोरनि प्रिन्सिपालफोरखौ लेंहर जायगानि एमपि एमएलए ओमफ्राय एमसिएलए इएमसफोरखौ लेंहरनानै नैबे कनफारेन्सआव थाहोनांगौनि मोनसे माबा जोंनाव इन्सट्राक्सन फैदों आरो दा बे इन्सट्राक्सन मथे जोङो बयनिसिमबो जोङो इनभाइटेसन हरदोंमोन माखासेफ्रा खुब माखासे बिजि शेड्युल थानायनि थाखाय नुजाफैनो हायाखै दा जोंनाव सासे इएमआ फैनो हादों उलसन हासदा बिथाङा फैदों आरो आं बे बिथांजों आंनि गोसो सिंनिफ्राय बिराद मोजां मोनसे साबायखर बावनो लुबैयो आरो जों जे नैबे माबाखौ मोन्दों नैबे ग्रेन्टखौ बियो थ्रु रुसा जानानै थांदों गभर्नमेन्ट अफ आसाम बाहाय जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे अबदान दङ कन्ट्रिबिउसन दङ बेनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि इउनिभार्सिटिनि सायाव रिकमेन्डेसन हरामोनब्ला जोंना नैबे मोननायनि बारा चान्स थायामोन जिखुनु जा रुसानि थ्रुयै चिफ मिनिस्टारनि रिकमेन्डेसना थांनानै जों बेखौ मोननो हानायनि थाखाय आंनि गोसो सिंनिफ्राय आन्थरिक मोनसे धन्यबादखौ आङो जोंनि नैबे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो आङो आंनि धन्यबादखौ जासियो आरो थिग बिदिनो जोंनि जाय माबाखौ नैबे प्रजेक्ट नैबे स्किमखौ प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव जे माबाखौ दिनै लन्च खालामबाय प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांनिनो बुंनो थाङोब्ला बे मोनसे स्किम बिराद गिदिर मोनसे स्किम आरो फर दा इडुकेसनेल इन्स्टिटिउसन देट वान अलसो माने हाइस्ट इडुकेसनेल इन्स्टिटिउसनफोरनो नैबे ग्रेन्टफोरखौ होनाय जादों दा बे ग्रेन्टफोरनि गेजेराव जोंनि नैबे मोनसे इउनिभार्सिटियाबो आसामनिफ्राय मोनथाम इउनिभार्सिटिया मोन्दों कटन इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो बर'लेण्ड इउनिभार्सिटि दा जोंनि बर'लेण्ड इउनिभार्सिटिया जे नैबे लिस्टआव हाबनो हानाया जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव मोनसे जों बेखौ जों प्राउड फिल खालामनो हायो आरो जों मोजां मोनदों बेनि थाखाय बिराद खुसि मोनदों दा दिनै जों फर्मेलि जोंना प्राइम मिनिस्टारा बेखौ लन्च खालामबाय आरो बिनि गेजेरजोंनो जोङो माखासे पेपार्स माखासे खामानि फैसिगोन बेखौ जों मावनानै जोंनि मोननांगौखिनिखौ जों लाबोनानै जों मावनांगौखिनिखौ जों मावनो प्रिपेयार जानानै थाबाय आरो दा गोजोन्थों क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो
टिटागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा टिटागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।